Hello everyone, खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो About Bodo Celebrities YouTube चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' बे भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअ मानि बागै जागोन। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो मोननैसो आपकामिं बड' मुभिनि सायावहाय आपडेट्स लानानै। स' लोगोफोर बे मुभिया मा आरो बबे प्रडाक्शन एबा YouTube चेनेलाव नुनो मोनगोन। स' लोगोफोर मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर गिबि आपडेटआव दं जोंहा हिरा फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्डारावहाय गोदान मोनसे आबुं बर' सावथुन फैनो थांगासिनो लोगोफोर। स' बे सावथुननि मुङानो जाहैबाय संदान। स' लोगोफोर बे आपकामिं बड' मुभि संदाननि स्ट'रिखौ लिरदों जितेन्द्रनाथ बर' बिथां आरो डाइरेक्शनखौ खालामदों अमा राजा एबा दशरथ बर' बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुनाव जों गाहायै सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होनोब्ला लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुनाव जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो बयजोंबो सिनायजाखानाय मुंदांखा फावखुंगुर दिनेश रामचियारी बिथांजों लोगोसे अनसुमै बर' बिथांखौ। आरो बिथांमोनजोंनो लोगोसे जों बे सावथुनाव बर'नि गोबां गोजाम आर्टिस्टफोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा लोगोफोर जोर फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्डारावहाय गोदान मोनसे आबुं बर' सावथुन फैनो थांगासिनो। स' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय गुथाल। ओमफ्राय लोगोफोर गोदानै फैनो गोनां गुथाल आबुं बर' सावथुननि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्शनखौ खालामदों माइकेल मोसाहारि बिथां। प्रडिउसारआ जाहैबाय सोमजोर बसुमतारी बिथां। ओमफ्राय लोगोफोर गुथाल आबुं बर' सावथुनाव जों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय मुंदांखा फावखुंग्रि मनालिसा हाज'वारि बिथांमोनजों लोगोसे रिंकुमनि नार्जारी, बिग्राय ब्रह्म, खदाल मेन्देला ब्रह्म आरो पेटारसन ब्रह्म, मानब लाबलि ब्रह्म, थाख्लाय नार्जारी आरो बिथांमोनजोंनो लोगोसे जों बे सावथुनाव गोबां आर्टिस्टफोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे सावथुनखौ जों नुनो मोनगोन जोर फिल्म प्रडाक्शननि इउटुब चेनेलनि आन्डारावहाय। स' लोगोफोर दिनैनि मोननैसो सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना गोदानै फैनो गोनां बे संदान आबुं बर' सावथुन आरो गुथाल आबुं बर' सावथुननि गेजेराव बबे मोनसेखौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेडसिन जानानै दङ कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। आरो नायनो थाखाय एसे नेना थादो लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।